बनफ्राबो आइये आखाइफ्रानो जाथारलालै सामफ्रामबो लाग्राखायनो दे माबारसिन बनफोरखौ सिनना दोनखाया ओंखाम ओंख्रिखौ थाब थाब मोनजानो लुगैयो देब्रा बिमा नोंबो सिनखावलाबायनो हायोना मालाबा मालाबा एैया आयौ माथो है जाबायलै बे थ' गोरा दा गंनैसो न' मा गोसोखांलाबायो मालायनि फिसाइफोरखौ लिंहरलाबायनानै रायजालाबाय नोङो लाबो मा जाम्बि जाम्बि रायजालाबायनांगौ सोर बिलाय रायग्रायालाय आं लिडारखौलाय आं बायदि दनखौ रायलाबायनो हायो नामा आंनावबा गैया बिसोरो थाथ' ओइ बेदर लायनानै दोनफैलै बेदर दाउ बयलारा जाया आं दखान गिदिराव थांनो बाथारोहाय जायो बे खालामनानै लायना संफै बन गोथांजों जाबजों माला मोननांगौसो नंबाय आं रागायानो मा गोसोखांलाबायो बे फाग्लाफ्राबो नै दाबो जाया नामा हाग्रायाव थांनाया मासेबां देलायखो मेकआपसो दाफबखो ना माखो गस्लाबो गाननो मोनला गामसाबो गानस्लायनो मोनला नोंजों जाम्बि जाम्बि हट थाथ'दो सानासो सानजौलायलांबाय दे आदा जानोब्ला मावदोलाय थाल लाया मालायानो ओइ ओंखामा संग्रोदोलै दा हास्लाबनाय नङा अबे थांनो ओंखाम संनांगौ हाग्रायाव थांनो नागिरदोंमोनलै दे थाब संदो सोर सि जानला मोनला गोसोखांथारलायबाय है खाथियावनो रोदा नुखानायनो बैयावनो एथ' फरेस्ट एनजिअ ख्राब ख्राबाव आजां गाजांनो गिलु बालु दाहायफोर सिबबाय थादो दालाय रोदा मोना फैगौसो बे संहैग्रोदो ओंखामा नांला फाग्ला जागोन ना जायाखै जाखोब्रा जाबायगोनदां दालाय आसलफ्रा दाबो सिखारबावाखैसोगोनलै ओइ नांला दाबो जाया नामा ए दाबो सिखारबावाखैसोदां जायाखै जाबाय फाग्लाफोर दहायनो जादों आंना नेनो बानायासो हामलामोन आङो थांबावलासोमोन आङो नै ओंखामा दासो जाखांदों फाग्लाया सानजौनानैसो थिननायानोलाय गासिबो सोखाजोब्बाय आङो आइया मा जातनि हिनजाव बिलाय थब्लं बुंना होखायोलै मानसिफोरबायदि खिथाना होयो फाग्लि लासिंसिंनो एसेयावनो लाजिनांलायबाय दा नोंलाय माथो थगायनांगौ जों मिथिखागौलै बिनि अलसियाखौ बेवहाय मालानिफ्राय मिथिलायखो नोंसोरलाय ओइ नांला फंबाय बोगोरदोलै थु नुबाय बिसिनि बेबहारा देनजारखालै थेला बिगोमाखौसो बोगोरलायबावो अयनाय जायोलै बिसिना थेलायाबो खारलायबावाब्रा नै गेदा बोदोलाय मारै आंखौल'ब्रा नोंसोरलाय ससेबो बावदोब्रा बोदोलाय ससे बेहा माबा जाद्रायगोन आंथ' बोखाया आं दा लरावसो बोगोन ना न' आंल' जागोन नामाब्रा बोबो ए फाग्ला नांला रुवाखौबो लांफाला थेलायाव सोदोब्रा जायालै नोंसोरजों आजां गाजांखा सासे उनाव थाफैब्रा जिनिस संनाय नायनो ओइ नांला थाइलै थाइ ओइ रोदा सिखा खंखाइ हरदोब्रा सिखा खंखाइखौ उनाव थाग्रा लानांगौ ना सिगाङाव थाग्रा लानांगौ बुरबाव रुवाफ्रा लायै र' गेदा फाग्ला रुवा लानां लै जाम्बि बैसागु समाव जौ खहाबनायनि एदावदों हैद जायगाखौथ' मोनबायमोनलै मा जाखोब्रा बिसोरलाय दाबो सफैया ओइ रोदा बबेसिम मोनखोब्रा ओइ नै बावसो दं र' माबार हुइ ओइ ओमफ्राय जिनिसा नायखाबाय नायाखैलै
नायगिरसै थांखुआबो बोरै जाखोब्रा थांखुसो नालाय बावबायलै थैलारि बसुमतारी थां जाखायालै बेजों र'ब्रा एफा हाखु दाखु माबार हुइ ओइ नों ओरै थांदो ओमफ्राय नों ओरै नागिरहैदो ओमफ्राय आं ओरै नागिरलांसै ओइ रोदा ओइ नैलै फांसे बेनो गेदादा बेला जायो नामा र' आं नागिरबावनि ओइ नांला ओइ ओरै फैथ'लाय मा जाखो नायदो ए बियो माथो बै रोदा गोजा बे जायो जागोनदां बैनिफ्राय ओरै लाजागोन ना गासिबो रोदाजोब हनै र' आं एसे नायबावनि है लाजागौमोनदां ओइ गेदा ओरै फैलाय नैबेखौ नायनि थांगौ र' बेखौ नायनायलाय रोदायासो मा होनो समबो गैलालै खुन्थिया बायदिबा बेखौनो लांसै रोदाखौ लेंहर नायलाय ओइ रोदा ओरै फैलाय बेनो समबो गैलालै खुन्थिया बायदिबा बेखौनो लांसै औलै बेखौनो लांसै नामा समानो गैला दासो दंफां होफैजाबावो फालाफोर नांलालै थौदो ओइ नांला थेलाखौनो बोदोलायब्रा आं दहाय बोबोखाबायना आंलाय बोबोआखै आरो रोदाखौ बोहोनांगौ ओइ रोदा नों बोदोलाय आं लिदारा बोयो गाबोन हराव बोगोन ना आङो नोगोद फाग्लालै मानसियानो बोनांखासिगोनलायलां नै गेदा आयाव आयु बेबायदि गारना होलायथारनांगौ आरो नोंहा नांबा जखाबायमोन माथो राव बोआ थेला खालिखौलाय रोदा बोआ गेदा बोआ हाब दालाय आं दहाय बोबोआखै आरो मा फाग्लाखौ दावराव जाबाय थानोसैलाय गाबोन बोगोन आं खालियावबो लरावबो नै नोङो खोथाल' मासि फाग्लाब्रा बिसोरलाय लोगो लाजामारालै बिसोरखौ हाब फाग्लाफ्रा मारै जाखोब्रा मारै दाबो फैयै जाखो थांखुसो नाना जानोसैलां फाग्लाफोर फैसानोसै आयदा फाग्लाफ्रा दावराव दावसि जाबोनाया देथारलायबोखो ना माखो मारै दाबो सफैलायै जाखो ओंखाम होजायाबा हंलां फाग्लाफ्रा बिसिफोरजों हाबाब आंना हिन्जावा बिदि नङालै नांला बिगुर नोंफोर बायदियासो हिन्जावजों फुथु जाबावनाय नङा खेला खालि बोआ बाल बोआ बावसो दादागिरि जिराय फैलायबावदों आरो नोङो फाग्लालै बे फाग्ला जों थेला खालि बोबैनाया हासो रायजाबोगासिनो ओइ फैदोब्रा नांला एसे रायज्लायनोसै ओंखाम होजानाय नङा हिन्जावफोरजों थाब फै थांखुद दै लायगोर थां लायां नांला दै लायदोब्रा लोंसै लायालां थेला खालि बोनांनानै ओरै मेंला जोबखाबाय लोङाबो लायाबो आङो लायदोलै गेदा नोंनो जेरावबो खालि आंखौ जामा मानसिखायनो बाहायनो हाखायो न' बिगुर आइसो गारबोजोबखोना लोंबोजोबखोब्रा बे फाग्लासो गारलाबोजोबखो ना माखो रागाजोंलाय मोनथियालां गरलाबोजोबखो ना माखो बेबा गलाबायोबो आरो हरदु
आइ आथारनानै बेखौबो एसे जानोसैब्रा एसे जानोसै जिनिसखौ लाफानांगौलै। दे जागोन बेनो नुबाय गैजायफोरनि जातफ्रा थांखु थिमि थाइबा 10 थाखानिखौ बायनानै लानो हाया नोंसोरो भिखारि सिस्टेमफोर जाबाय जाम्बा बावनायखौ नुवाखै नोङो बेलाय मा जानांगौ जेनेबा बेयाव मा दं बेयाव लाजाया आरो एग्रे बेग्रे थांखु थिमि जाय जायो बिसो मिथियोलै जाम्बा थांला फाग्लाफोर ओरैनो जिनिस मोनबोखायासै हेला खालि दं आरा दं रुवा दं फरेस्टफोरजों लानानै थांजागोनबो थाब थांसै हाय नंगौबोलै ओरैबा बनबाबो माबाबाबो थेला साखा हाफ्रुलाबायना हरोनो सिखारला फाग्लाफोर थु ओइ माबा नांला थेलाया बथो थु नङाबा थु थांसै ओइ नांला फैदो ओइ रोदा थेला खालाया बोदोलायब्रा बोमारनाय नङा नामा बिलाय नुबाय बेंगा जाफ्लालांबावबाय गाह्रि गुरि फाख्रि गुरि नोंनो जामारसोंलै नांला थु ओइ नांला बाहाय ओंखाम जाजागौमोन ना ओंखाम जाजागौमोनब्रा नांला बाहाय ओइ नांला न'आवथ' मोनबायलै अदो थेलाया आंबो होनसै आयौ देन्जार मानसि बिलाय दासो न' मोनखानानै आयौ मासि फाग्ला मानसि बिलाय ओरैनोबा आहा रायजानो गनायखौ नायदोंमोन ओइ मनाया थफ्लाया फाग्ला रु लांफै फाग्लाफोर माबार थांदो दे फंबाय आं थांलागै दा थां ओइ रोदा फंबाय नों थांग्रोदोलै आं एसे लोंलांनो मेंगानायनि सायगोनसो बाजैनो आयौ दिनैलाय मा एफा थाब सफैखोसि मा जाबोखो बिसोरलाय मा रागा गाबोखो मालाया मा जाबोदों बेखारसो रोदाखौलाय मानो नांलायगौ मालाय न'आव थांबाय मा जाबोखो होनदां रोदायालाय नङाब्रा गैया सानजौद्रायनानै थांजोबायलै बेवाय बिसिखौ रायजानो गिनानै बेवाय बे रोदा फाग्ला आजा गाजानो खालामबाय नालाय बेखारसो नाङाबाल नोंसोरल' फैबाय नालाय सोंबाय बोरोथो जिनिसालाय बहाथो गारबोखो सोरावथो दोनखो ए बेखौनो आंखौ एफा बेरफुंजानि फोजानानै हाखु दाखु आजां गाजां ओंखाम संबाय नोङो खामानि मावनायानो गुर गैखाया नोंसिनि खामानि मावनाया एबारनिफ्राय आंखौ संनो दाथिनखासै